UPL दोलोनि 18थि गायसनथाइ सान फालिदों 14 नं चिरांदुवार UPL ब्लक कमिटिया। मिरु आरो जिल्लानि बिथोन बायदियै 14 नं चिरांदुवार सान्थिपुर UPL ब्लक कमिटियाबो UPL दोलोनि 8थि गायसनथाइ सान फालिदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनायजों लोगोसे माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेथि खोन्दो हिसाबै सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक राननाय हाबाफारिखौबो लाफादों होननानै बुंथियो 14 नं चिरांदुवार UPL ब्लक कमिटि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथाङा। बे हाबाफारियावनो UPL ब्लकनि बिबानगिरिफोरजों लोगोसे आलासि महरै बाहागो लादों 31 नं बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 8थि गायसननाय सान जा UPLनि दिनैहाय जोनोम सान। बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा मिरु UPL दोलोनिफ्राय जे बिथोन हरनाय लेखानो जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPLआबो जोंनि दोलोनि मावख' जे सान्थिपुराव जों मोनसे 8थि गायसननाय सान बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो जोंहा फुंनि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि दोलोनि फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिखौ जोङो फोजोबबाय। लोगोसेयैनो जोंहा दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो दंफां गायनाय बा बिफां गायनाय बे हाबाफारिखौ जों फोजोबबाय आरो जोंहा दा लगे लगेनो जोंनि UPL दोलोनिफ्राय थामहिनबा BTR सरकारनिफ्राय जोंहा दिनैहाय माइनाव सोरां बिथांखि चेक डिस्ट्रिबिउसन जे राननाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आङो मिजिं खालामदों आङो दिनैनि नैबे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि BTRनि गासै नोगोरारिफोरनो आंनि गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय आरो सिबिनाय आं जासिहरदों। जोंनि आसामनि सिङाव थानाय जोंनि बर'फोरनिसिम बा जोंनि नोगोरारिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिदों आरो सारा भारत नाङैनो आङो जोंनि गासैबो नोगोरारिफोरनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिदों। आं दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि UPL दोलोआ थांनाय 2015 मायथाइनि दिनैनि 5 आगस्ट थामहिनबा 5 आगस्टआव जोंनि UPL दोलोआ जोनोम मोनदोंमोन दतमानि जे बरागारि बे जायगायावहाय आरो दिनै फैयै फैयै जोंहा 8थि बोसोराव हाबबाय। बे 8थि बोसोराव हाबनाय लोगो लोगोनो जों दिनैहाय मोनसे बाथ्राखौ फोरमायनांगोन रायजो राजाफोरनिसिम जे UPL दोलोआ दिनै 8 बोसोरावनो गोबां सक्तिशालि जाबाय गोहोगोरा जाबाय होननानै जोङो दिनै बुंनांगोन। मानोना दिनैहाय 8 बोसोरनि गेजेरावनो जोंहा सासे रायजो सभानि MP दङ, जोंहा 7 जन जोंहा MLAफोर दङ आरो 17 जन जोंहा MCLA बिथांमोन दङ आरो जोंहा दिनैहाय BTCआव थामहिनबा BTRआव दिनै UPL BJP आरो GSP बे मोनथाम दोलोजों जोंहा सरकार सोलिगासिनो दङ आरो बे सरकारनि गेजेराव जोंहा 7 जोंहा दिनैहाय नोङो EM दङ आरो जोंहा MCLA बिथांमोन दङ। दा बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै BTR सरकारनि गोबां माखासे खामानिफोरखौ बिथांमोना मावगासिनो दङ आरो दिनै BTR सरकारनि गेजेरजों दिनै बे 8 बोसोराव गोबां आसनिफोर दिनै जोङो फोसावनाय नुदों, गोबां आसनिफोर दिनै रायजो राजाफोरनिसिम सौहैहोनायखौ जों नुदों। आं आसा खालामो जे फैबाय थानाय समाव जोङो बेबादि जोंनि UPL दोलोनि गेजेरजों जोंनि बे ओनसोल लुखांनायनि बाथ्रा, जोंनि हारि लुखांनायनि बाथ्रा, माहारि दानायनि बाथ्रा, जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायनि बाथ्रा, बे बाथ्राफोरा निसय जोङो मोजाङैनो जोङो मावफुंनो हागोन जों बेखौ मिजिं खालामो आरो बेबायदिनो जोंहा गोबां बिथिङाव दिनै खामानि मावबावनांगौ थागोन जे खामानिफोरखौ जोंहा सरकाराव थानानै जायफ्रा सरकारनि बिबानगिरिफोर बिथांमोना निसय मावफुंनायखौ जोङो नुगोन। आं आसा खालामगोन जोंनि UPL दोलोनि गेजेरजों गोबां खामानिफोरा दिनै मावजागासिनो दङ आरो गोबां खामानि दिनै मावनो बिथांखि लानायखौ जों नुदों। आङो दिनैहाय नैबे समावहाय आङो जोंनि BTRनिनो जोंहा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनो आङो साबायखर जासिगोन। जोंनिनो जोंहा UPL दोलोनिनो जोंहा गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिगोन। आं दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों दिनैहाय जोंहा BTR सरकारनिफ्राय जोंहा माइनाव सोरां बिथांखि दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोननो जे जोंहा गिबि खोन्दो हिसाबै फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै दिनै 25,000 जोंहा दा चेकआ रानगासिनो दङ आरो जोङो सेकेन्ड इनस्टलमेन्ट आरो थार्ड इनस्टलमेन्ट दा बिथांमोननो जोङो नैबे रानखांनायनि उनावनो आरोबाव बिथांमोननो राननायनि बेब'स्थाया निसय खालामगासिनो दङ आरो जायफ्रा दिनैहाय माखासे थालांबावदों गोबां सेल्फ हेल्प ग्रुप दिनै मोनथ'नो हायाखै दा बिथांमोनहाबो जाहाथे नैबे फैबाय थानाय समाव आरो जोङो जोंनि BTRनि जोंहा मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा होनगासिनो दं आरोबाव 4,000 5,000 आरोबाव जोंहा सेकेन्डनि थाखाय नैथि बारनि थाखाय आरोबाव लानायनि बाथ्रा बिथाङा फोसावबाय थादों आरो बिनिखायनो आङो खावलायगोन जोंनि ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनि बिबानगिरिखौ आं खावलायगोन जाहाथे नोंथांमोना खुनु हाथा जानो नाङा,
खुनु गोसो बायनो नाङा गासिबो जेरैबायदि नोंथांमोना मोननांगौ गासिबो जोंनि सरकारा जेरैबायदि होनांगौ जोंनि इउपिपिएल दोलोआ जेरैबायदि होनांगौ बेबायदिनो जों होगोन बै समाव जेरैबायदि जोङो इउपिपिएल दोलोआ बिसायख'थिनि गेजेरजों जों जेरैबायदि खोथा होदोंमोन बे खोथाफोरखौ जोङो लासै लासै दिनै मावफुंगासिनो दङ थारमाने सरकारनि आसनि होनायाव माखासे गोबां खामानि मावनांगौ थायो बेनिखायनो एसे एनै लेट जायोब्लाबो जाहाथे नोंथांमोना दुखु मोना आं बेखौ रायजो राजाफोरनिसिम आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय गिबियावनो इउपिपिएल दोलोनि 9थि गायसनथाय सान बे सानाव आङो गासैबो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'निफ्राय लानानै इउबि ब्रह्म रोंग्रा नार्जारिनिफ्राय लानानै गासैबो मिरुनि जिल्लानि ब्लकनि आरो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय बावहरदों आरो मिजिं खालामदों जे जोंनि इउपिपिएल जे दोलो बे दोलोआ फैबाय थानाय सम रायजो राजानि मोजांनि थाखाय रायजो राजानि जौगानायनि थाखाय हाबाफारि मावलांबाय थानो हाथों आं बेखौ आर'ज गाबग्रोदों दा दिनै सान्थिफुर नैबे इउपिपिएल दोलोनि ब्लकनि मावख'आव दाखालि 23 जुलाइ खालि बाक्सानि उदालबारियाव जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय बा इउपिपिएलनि प्रमद बर' दैदेननाय सरकारनिफ्राय जे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 करि रां अनसुंथाइ होनायनि जे बाथ्रा आरो बे बाथ्राया जाहैबाय थांनाय बिसायख'थियाव 75,000 मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होननानै जों मोनसे सदबांसा जोंहा दंमोन बेयो जोंनि इलेक्सन मेनिफेस्ट'आवबो बे दंमोन जोंनि मोनसे प्रतिश्रुतिमोन बेखौ जों दिनै फुरा खालामनो थांगासिनो दं 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो गिबि किस्ति हिसाबै 25,000 करि होनाय जागोन बेयाव दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय गासै 19टा सेल्फ हेल्प ग्रुपनो चेक राननाय हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो बिनि उनाव सेकेन्ड किस्ति जों होगोन 25,000 बिनि उनाव आरोबाव होबावगोन थार्ड किस्ति 25,000 बेबायदियै 75,000खौ माने फुरायै होनाय जागोन दा 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपखौ सेलेक्ट खालामदों माने फार्स्ट फेजआव सेकेन्ड फेजआव थालांनाय माखासेफोरखौ आरोबाव सेलेक्ट खालामबावनाय जागोन आरो बेबायदिनो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोंनि बिसायख'थियाव होनाय सदबांसा बादियै जोङो 75,000 रांखौ जों होलांनो थाखाय थांखि लादों आरो बेजों जिहेतु माइनाव सोरां बिथांखि होननाय जादों बेखौ जोंनि आइजोफ्रा जोंनि माइनाव एबा लोक्षि एबा धोनखौ बिथांमोनहा मोजाङै हमथानानै दोननो हायो सासे आइजोआ मोजां जुदि बियो न'खरखौ सामलायो थाखा फैसानिफ्राय लानानै न'खरनि फिसा फिसौनो गियान आखल आखु होनायाव बे जुदि गावनो जुदि मोजां खाबा न'खरा निस्सय सोदोमस्रि गोनां आखल गोनां गियान गोनां जायो बेखायनो दिनैहाय आइजोफोरखौ लानानै जे मोनसे माइनाव सोरां बिथांखि लादों बे बिथांखिनि गेजेरजों आइजो माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय मोनसे थांखि जोंनि सरकारा लादों आरो जिहेतु दिनैनि थारिखआव वमेन एम्पावारमेन्टनि बाथ्रा बुंदों आइजोआ सांग्रां जायोबा आइजोनाव मोनसे राङारि गोहो न'खर सामलायनाय गोहोआ फैयोबा मोनसे न'खरा निस्सय जौगाखांगोन आरो जोंनि समाजाव न'खरानो मोनसे इउनिट जिहेतु जोंनि समाजनि बे मोनफा मोनफा इउनिटआ मोजां जायोब्ला सारा समाज सारा देशानो मोजां जागोन बेखौ जोङो मिजिं खालामो सार बे नोंथांमोना रां जे अनसुंथाइ होदों बिथांमोनखौ बे रांखौ माबायदि इउज खालामदों नोंथांमोन बे इउज खालामनाया बिथांमोननि सायाव आरो बिनि मोनसे गाइडलाइन दङ मानोना सेकेन्ड किस्तियाव बिथांमोना आरोबाव 25,000 रां मोननांगौ दङ बे 25,000 रां मोनबावनांगौखौ दा जे 25,000 रां बिथांमोननो अनसुंथाइ होनाय जादों बेखौ माबायदि बाहायगोन बिनि जमा खरसखौ बिथांमोना मोजाङै दिन्थिनो हायोब्ला फोथायथाव रोखोमै मोनसे बाहायदों होननानै दिन्थिनो हानाय लोगो लोगोसो बिथांमोना उननि माखासे किस्तिखौ मोनहैगोन बेनिखायनो मिजिं खालामदों रावबो सेल्फ हेल्प ग्रुपआ बे गाइडलाइननि एगेन्स्टआव निस्सय थांनाय नङा मानोना उनाव आरोबाव बिथांमोना 50,000 रां मोनबावनांगौ दं बे 50,000 रांखौ मोननानै बिथांमोना गावसिनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ मानोना गावखौनो गाव मदद खालामनाय होननानै बुंखानाय जादों बे गावखौनो गाव मदद खालामनो हागोन गावनि आथिङाव गसंथानो हागोन होननानै आं फोथायनाय दं